एलके ब्लग्सनि इउटिउब चेनेलसिम फिन गासैखौबो बरायफिनबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे इम्परटेन्ट आरो इन्सपिरेसनेल भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो स्पेसियेलि जायफोरा फरायसा, जायफोरा हाई स्कुल, एमइ स्कुल, हायार सेकेन्डारि, ग्रेजुएसन, पोस्ट ग्रेजुएसन खालामबाय थादों, बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ स्पेसियेल जागोन आरो गार्जेनफोरनि थाखायबो बे स्पेसियेल जागोन। मानोना नैबे भिडिअनि जोबथायाव आं मोनसे स्पेसियेल मेसेज होनो सानदों आरो बे मेसेजआ नोंथांनि जिबनखौ चेन्ज खालामगोन। दिनैनि मेसेजखौ मोनसे इन्टारेस्टिं आरो इन्सपिरेसनेल मेसेजनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों। बेनो जाहैबाय मोनसे हादोर दोङोमोन बुहुमाव। बे हादोराव ओरैबायदि मोनसे नियम दोङोमोन। बे हादोराव बिथांमोननि राजाखौ सायख'नाय जायोमोन 5 बोसोरनि थाखाय। आरो मोनफ्रोम 5 बोसोरनि उनाव साफ्रोमबो राजाखौ जेब्ला बिथांनि टार्मा जोबगोन, डिउरेसना 5 बोसोर डिउरेसना जोबगोन, 5 बोसोर डिउरेसन जोबनायनि उनाव बे राजाखौ ओरैबायदि मोनसे अरनबारियाव हगारहरनाय जायोमोन, जाय अरनबारियाव गिख्रंथाव जिब जुनारफोर थालाबायो, हाग्रा बंग्रा, जेराव मानसि दुमसि जेबो थाया, जिबौ, सिंह, मोसा बायदि बायदि गिख्रंथाव जुनारफोर थायो। बेबायदि मोनसे अरनबारियाव राजाखौ मोनफ्रोम 5 बोसोरनि उनाव हरनाय जायो। मोनफ्रोम 5 बोसोरनि उनाव बेबायदिनो गोदान गोदान राजा फैबाय थायो आरो मोनफ्रोम 5 बोसोरनि उनावनो बे राजाफोरखौ बे अरनबारियाव हेगारहरनाय जायो। जाय अरनबारियाव थाहैयोब्ला बिनि जिउआ खैफोदाव गोलैयो। बियो मोसा, सिंह आरो बायदि बायदि बेबायदि गिख्रंथाव जिब जुनारफोरजों बियो आक्रमण खालामजायो आरो बिनि जिउआ 5 बोसोरनि उनाव जोबो। बे अरनबारियाव जेबो मानसि दुमसि गैया, खालि हाग्रा बंग्रा आरो गिख्रंथाव जिब जुनारफोरल' थायो। बेयाव नोङो मानसि महरै थांनानै थानो हाया। थ' बेबायदिनो गोबां बोसोर जुग जुग बोसोर सोलिनायनि उनाव सानसेखालि माने बिथांमोना 5 बोसोर जोबनायनि उनाव हादोराव ओरैबायदि मानसि नायगिरो जे फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय सोरखौ जों राजा खालामगोन। आरो बेबायदिनो माने हादोरनि गेजेराव सासे गोरों मानसिखौ सायख'नाय जायो जे नोङो फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय राजा जानांगोन। बेबायदि सायख'नाय जायो। थिग गोबां बोसोरनि उनाव बेबायदिनो सासे मानसिखौ माने गोबां मानसिफ्रानो राजा जानोसो गियोमोन बेयाव। मानो होनबा नोङो 5 बोसोर राजा जानायनि उनाव 5 बोसोर नोङो सुख सान्ति धोन दौलत मानसिफोरनि अनसायनाय लाबाय, खिन्थु नोङो 5 बोसोरनि उनावनो नोङो गावनि जिबनखौ खैफोदाव लाखिनो गोनां जायो एबा गावनि जिबनखौ धंस खालामना लानो गोनां जायो अरनबारियाव रायजोफोरजों दैथायहरजानानै। गोबां मानसिफ्रा बे बाथ्राखौ साननानै उदिस मोनामोन बिनि सलुसना मा जागोन। मानो होनबा बेयाव राजा जानो थाखायनो मानसिफ्रा गिग्रा जाबायमोन। थिग बेबायदि समावनो रायजोफोरा मोनसे समाव सासे मानसिखौ एप्रच खालामबाय जे नोंथाङा फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय राजा जानांगोन। आरो जोंथ' बयबो मिथिखायो दिनै राजा जाबाथाय 5 बोसोरनि उनाव बबेयाव थांनांगौ, माबायदि जानांगौ, टार्म्स एन्ड कन्डिसना नोंथांनि बेलायावबो एखेयानो जागोन। आरो बे मानसिखौ एप्रच खालामनाय लोगो लोगो बेयो ना खालामासै, बेयो राजि जानायसै, जागोन दे आं राजा जानांगौबा आं राजा जानोसै। रायजोआनो लिंबाय जेला, रायजोआनो आंखौ प्रपज होबाय नालाय आङो 5 बोसोरनि थाखाय राजा जानोसै। गोबां सिन्तानि गेजेरजों बियो कनसेन्ट होबाय। दाना नेक्स्ट दिननिफ्राय बियो राजा जाबाय। दाना बियो बिराद मोनसे प्लेनिं बानायदोंमोन जे आंथ' 5 बोसोरनि उनाव थैखासिगोन। मानो होनबा साफ्रोम राजायानो 5 बोसोरनि उनाव थैयो। दा बेबोथ' राजा जाबाय नालाय 5 बोसोरनि उनाव थैखासिगोन बियो। नाथाय बियो मोनसे बिराद गोथौ सिन्था खालामबाय जे आङो माबायदि 5 बोसोरनि उनाव थैथारनो। दिनैनिफ्राय जाय दिननिफ्राय राजा जाबाय बियो, आं बै दिननिफ्रायनो धोन दौलत रायजोनि सम्पति गासै थाखा सना बाना रुपा आंनि दखलावनो दंजोबो, आंनि आखायावनो दंजोबो। एसेबां रां धोन दौलत थाखा फैसाखौ आङो जानला मानला खामानियाव बाहायाब्लासिनो आं जुदि बै जंगलखौ साफा खालामनानै बेयाव जुदि आङो माबा मोनसे मानसि थानो हानाय परिबेस खालामनो हायोबा मोजां जागोन। बेबायदि मोनसे बियो प्लेनिं बानायबाय। आरो बियो जाय दिननिफ्राय बे राजानि सासनखौ लाबाय बै दिननिफ्रायनो बियो मोनसे कमिटि दानानै होबाय जे बे कमिटिया बे जंगल बे अरनबारियाव खामानि मावहैगोन दिनैनिफ्राय। आरो ओरैबायदि खामानि मावनो लाबाय जे बे कमिटिया
फार्स्ट थांनानै सार्भे खालामहैग्रोबाय फार्स्ट बोसोराव बेयाव मा दङ मानसि थानो हागोन ना हाया मुथिं मा दङ मा दंफां मा जिब जुनार दङ बिनि टटेल सार्भे खालामबाय नेक्स्ट बोसोराव बियो बेयाव थांनायनि मोजां लामा ट्रेन्सपर्ट फेसिलिटि बानायबाय बेयाव थांनो हानाय रास्ता गैयामोन रास्ता बानायबाय माने नाङै दंफांखौ दानबाय माखासे दंफांखौ दानबाय माखासे जुनारफोरखौ हमनानै लाबोनानै माने जुनारसालियाव दोनबाय सेफ जायगायाव दोनहैबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे गिदिर जायगा बानायबाय बेयाव माखासे दंफां लाइफांखौ दानस्रायबाय पाहार पर्बतफोरखौ दानस्रांना समान बानायबाय जिब जुनारफोरखौ हमबाय माखासेखौ बुथारनो गोनां जाबाय बेबायदिनो बियो जाय दिननिफ्राय बियो राजानि बिबानखौ लाबाय बै समनिफ्राय बियो बै अरनबारि जंगलाव खामानि मावजेननो लाबाय नेक्स्ट 3 बोसोराव बियो गंसे गंनै न' लुनो हमैबाय बेयाव गिदिर एरियाखौ बियो दानस्रांबाय नालाय हाग्राखौ गिदिर एरिया खालामबाय आरो जेब्ला लांदां जायगा जागोन ना जुनारफ्राबो बेयाव फैनो गियो आरो बेबायदिनो बियो गंसे गंनै न' बानायनो लाबाय बे जंगलाव गंसे गंनै न' बानायबाय लास्ट 3 बोसोराव बेयाव बियो दैनि फेसिलिटि बानायबाय माने मानसिया थानो थाखाय मा सुबिदाफोरखौ नांगौ बे गासैबो सुबिदाखौ बियो 5 बोसोरनि गेजेराव बियो बै जंगलाव बे अरनबारियाव बानायजोबनानै लाबाय बियो किन्तु मोनसे बाथ्राखौ बे समावनो गोसो होनांगोन ओरैबायदि राजा जालांबाय बे हादोरनि रावबो सासे राजाया बे जंगलाव जे मानसि थानो हाथावना खालामनो हाथावथाव बेनि पसिबिलिटिखौनो रावबो साननानै नायफेराखैमोन नाथाय बै दा गोदान राजाया कारेन्टलि जाय राजा जानानै दङ बे राजाया नाथाय जाय दिननिफ्राय बे राजानि बिबानखौ लादोंमोन बै दिननिफ्रायनो बियो बे अरनबारियाव खामानि मावजेनदोंमोन बियो आरो 5 बोसोरनि गेजेराव बियो बे अरनबारियाव ओरैबायदि मोनसे सिटुएसन बानायदोंमोन ओरैबायदि मोनसे अबस्था बानायदोंमोन जाय अबस्थायाव मानसिया थानो हायो अरनबारिखौ एवस्रांजोब्बाय न' बां लुबाय दै सैनि सुबिदा बानायबाय थांनाय रास्तानि सुबिदा बानायबाय गावबो न' बानायबाय माखासे मानसिफ्राबो न' बानायहैबाय बे मोनसे रायजोनि मोनसे गामिनि सृष्टि जाबाय जोनोम जाबाय जेब्ला 5 बोसोर सफैबाय बे राजाया गोबां फुरथि बियो मानो होनबा अलरेडि बियो गुबुन मोनसे बै जंगलाव गामि मोनसे बानायना दोनहैखाबाय बे गामिनिबो बियो राजा जानो थांगासिनो 5 बोसोरनि उनाव आरो नै 5 बोसोर जानोसैयानो बिनिया 5 बोसोर जानायनि 10 दिन 20 दिननि सिगाङावनो बियो रायजोफोरखौ गोबांखौबो खबर होजोब्बाय जे आंनिया डिउरेसना जोबनो जासिगोन राजानि आं थांनो जासिगोन जे रायजोफोरा बयबो फैदो आंखौ बिदाय होनाय आफादाव बिदाय होनाय मिटिङाव गोबां मानसिफ्रा फैबाय आरो मानसिफ्रा बेखौ लैखो खालामदों जे गोबां राजाफ्रानो 5 बोसोर जोबनायाव दुखु जायो आरो गोबां माने डिप्रेसनाव थायो किन्तु बे सासे गोदान राजाया थांनो जासिगोन 10-20 दिनल' दोङो बेयाव माने एसेबां फुरथि बियो मानसिफ्रा गोबाङानो सोमोनांदोंमोन आरो सानदोंमोन जे गोबां राजाफ्रानो माने जै दिनखालि कमप्लिटलि 5 इयार जागोन बे खालिसो गोबां बाबांसिनै दुखुजों मेगन मोदै रुजुनानै बिथांखौ बिदाय हरनाय जायोमोन नाथाय बिथाङा 10-20 दिन सिगाङावनो थांनो थाखाय राजिमोन राजाफ्रा सोंदोंमोन बिखौ रायजोफ्रा सोंदोंमोन बिखौ नोंथाङा 5 बोसोर जायाखैनो र' 10 दिन दंबावो नोंथाङा मानो नोंथांनि जिउखौ दानो फोजोबना लानो नागिरदों आरो 10 दिन 20 दिन दंबावोसो ओमफ्राय राजाया आरो सुसिया ना जागोन 10 दिन 20 दिनल'सो दङ नालाय एरेन्जमेन्ट खालामबानो मा खालामबानो जोबलांगोन बियो थांहोलांसै लासै ओरैबायदि आरोखि थांनायावनो 2-3 लाबावगोन दा बेनिखायनो आं एडभान्स थांनि मोजां जागोन राजा सायख'नोबो मोजां जागोन नोंसिना गोदान राजा बिदि बुंबाय बियो ओमफ्राय बिदाय मिटिं जाबाय बिदाय मिटिङाव बिथांखौ माने पुरा मैदेरनि बिखुङाव बिराद फुल माला साजायनानै बिबार बावनानै गोबां रायजोनिफ्रा मानसिफ्रा मान होनानै बिखौ बिदाय हरनाय जाबाय गोबां खुसि मानसिया हले मेगन मोदै ओरैबायदि दुखु जायोमोन गुबुन राजाफ्रा मेगन मोदै माने रुजुनानै उदिस मोनामोन रायजोफ्राबो गाबनानै उदिस मोनामोन न'खरनि मानसिफ्रा गाबनानै उदिस मोनामोन बे बाराव नाथाय बिथाङा बिराद हाहि फुरथि खुसिजों बिथाङा बिनि हाले हाले मैदेरनि बिखुङाव गाखोनानै बिबार मालाखौ लानानै बिदाय लालांदोंमोन आरो रायजोफ्रा बिजों उरुन थांफाजोंमोन बिखौ दोनैनो अरनबारियाव जे माने एसेबां सुखि नायना फैथारनि मा दोङो बेयाव माने एसेबां सुखि जाखो बियो थैनो गोनां सानखालियावनो थांनानै नुहैबाय जे बेयाव मोनसे गोदान रायजो बियो सृष्टि खालामनानै दोनदों मानसि दङ बेयाव थांनायनि रास्ता दं दैनि सुबिदा दं बेयाव लाइन इलेक्ट्रिसिटि बायदि जि सुबिदाखौ नांगौ मानसि थांना थानो थाखाय बे गासैबो बेयाव दङ आरो अलरेडि गोबां मानसिफ्रा बेयाव सेटल जाहैबाय दाना बियो मा जाहैबाय नेक्स्ट बे 5 बोसोरा जोबनायनि लोगो लोगो नेक्स्ट बियो गुबुन मोनसे गामि एबा रायजोआव गोदान राजा जाहैफिनबाय थ' बिनि जिउआ गोदान मोनसे राजाजोंसो जागायजेनबोबाय 5 बोसोरनि उनावबो थ' बिनिखायनो बुंदों जों फरायसाफोरनि जिबनाबो स्ट'रियाथ' सिम्पोल सानबोलावरियारि
किन्तु सल'निफ्राय सोलोंनो गोनां गोबां दङ बेसिकेलि स्टुडेन्टसफोरा बे सल'निफ्राय सोलोंनो गोनां दङ जे साफ्रोमबो फरायसाफोरनि जिउआ बे अरनबारि बायदि फिउचार लाइफआ साफ्रोमबो फरायसानि बे अरनबारि बायदि जाय माने फरायसाफोरनि जायफोरा ग्रेजुएसन खालामबाय थादों 5 बोसोरनि उनाव बिथांमोनना जुदि दिनैनिफ्राय मोजां प्लेनिंजों खामानि मावलाङाबा अरनबारियाव थांनांगोन जाय अरनबारियाव जिबौ मोसा सिंह गान्दा बायदि थायो नोंथांखौ जागारगोन बियो जाय जुदि ग्रेजुएसन खालामबाय थादोंबा बिथाङा 5-10 बोसोरनि उनाव जुदि प्लेनिं मोनसेबो गैया माबा मोनसे मावनायनि बिथाङा बै अरनबारियाव थांनांगोन जाय अरनबारियाव मोसा सिंह जिबौ गान्दा बायदि बायदि गिख्रंथाव जुनारजों बे जाजानांगोन जायफोरा हाइ स्कुलाव फरायबाय थादों बिथांमोनाबो 10-15 बोसोरनि उनाव जुदि माबा मोनसे मावनायनि प्लेनिं गैयाब्ला बिथाङाबो बै अरनबारियाव थांनांगोन बै अरनबारियाव जेराव सिंह मोसा गान्दाजों बे जाजानांगोन जायफोरा हाइ स्कुल जायफोरा एमइ स्कुलाव फरायबाय थादों बिथांमोनाबो 20 बोसोरनि उनाव जुदि मोनसे खामानि प्लेनिं मावनायनि प्लेनिं गैयाब्ला बिथाङाबो बै अरनबारियाव थांनांगोन जाय अरनबारियाव बिथाङा बेबायदि गिख्रंथाव जुनारजों जाजागोन एबा जिबनखौ फोजोबना लानांगोन बेनिखायनो दिनैनो प्लेनिं बानायनांगौ जे आं 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव मा बानायगोन जायफोरा ग्रेजुएसन खालामबाय थादों बिथांमोना 5 आरो 10 इयार्सनि उनाव आं मा खालामगोन दिनैनिफ्रायनो प्लेनिं खालामनांगोन आरो बे प्लेनिंखौ हमथाबबाय थानानै मावथाबनानै बेखौ साक्सेस खालामनो हायो आरो मावथाबबाय थायोब्ला दिनैनिफ्राय प्लेनिं लानानै मावथाबबाय थायोब्ला हामथारगोन होननानै 5 बोसोरनि उनाव बेखौ खालामनो हाथारगोन 100% ग्यारान्टि थ' दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नाजांबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो नाजा थेंक इउ बाय बाय सी इउ नेक्स्ट